हाजो खनथाम गाखोयोबा हिनजाव मोनथारगोन बे खोथायाव होननायाव जों मोनासै नालाय 4 बोसोराव एबार मोनथारबावगोन होननानै जोङो गाखोनो फैदों। गाखोबाय बबेसिम गाखोखो आरो मा थांखि लानानै गाखो? आङो जोबजासे गाखोहैदों। बेनिफ्राय थांखियाथ' बेखौ बुंनांगौ जाहैबाय आं जेबो माबा माबि थांखि गैया। आंनि फिजिकेल बे माबा स्ट्राक्चारा देहाया मोजां जानांगौ। नैबे आथिंफ्रा खुब माने आं बेखौ नायनाय फैदों आरोखि। दा नुबाय आङो आंनि आथिङा माने स्ट्रङैनो दं आरोखि। आं मोजां गाखोनो हादों। आं साक्सेसफुल हिसाबै आङो गाखोनानै सफैफिनबाय आरोखि। आङो 1 घन्टानि एसे बारा नांदों। थांनायाव आरोखि। ओमफ्राय फैनायावथ' बारा सम नाङा। आधा घन्टाजों आं सफैबाय आरोखि। देग्लाय माबायदि दोहौखौ नुनो मोनदों मानसिफोरनि पाब्लिकफोरनि? जिनिसाथ' बोसोरै बांगासिनो दं बे। आगोलाव आङो 10 बोसोरसो आगोलाव गाखोदोंमोन। बे समाव एफाग्राब मानि माबा बेबायदि लोब लोब जाथ'वाखैमोन आरोखि लैहोर लैहोर जाथ'वाखैमोन। खिन्थु सिमोनबो फैदों बिनि आगोलावबो फैदों। बे देग्लाय आं जा नुदों बांगासिनो दङ आरो बांलांबाय थागोन। आरो बेनि मोनसे जोंनि बर'नि धोरोमारि बे मोनसे इभेन्ट होननानै जों बुंनांगोन आरोखि। बबेनिफ्राय फैदों आदैया? आङो दतमानिफ्राय फैदों, उत्तर दतमा। बोसोरफ्रोमबो गाखोयो नामा? गाखोयो। खालमासि आं हागोन हाला। आं दा 62 इयार्स आरोखि। रिटायारबो जाबाय, साख्रि मावदोंमोन आङो। स्ट्रङैनो दङ। बेनिफ्राय आङो माबा जाबावगोन, पुर'हित ओंखारबावसिगोन आरोखि देग्लाय। हनिराम नार्जारि। मा थांखि लानानै गाखोनो नागिरदों फंबायमोन नोंसोरो बावखुंग्रि हाजोखौ? जोङो बोसोरथाम जाखाबाय गाखोनाया। दा एबारहाय 3 बोसोर गाखोनायाव गोसोनाय मोनासै नालाय एबार 4 बोसोर गाखोनायाव सासे लांफागोन होननानै जों गाखोनो फैदों। दा बे थांखिजों जोङो फैदों बाहाय। 3 बोसोर गाखोबा गोसोनायखौ मोनमारो नामा बेयाव? बेखौथ' मोनो होन्दोंमोन, जों मोनासै। दा 4 बोसोराव जोङो ट्राइ नायबावसै खनसेबाव मोनगोन ना मोना। दा बे थांखिजों जों फैदों। दिनै गाखोलांथारगोन, जोबजासिम आं बक्सखौ थिखोनानै गाखोगोन। जोङो दतमानिफ्राय फैदों। जोङो गासै 18 जनसो दङ। दा दतमानिफ्राय फैदों जों। दासो गाखोनायनो नागिरदों। दा गोसोआव माने फुरा एक्साइटेड जानानै दं आरोना। दिनै बक्स लाना फार्स्ट टाइमाव आं गाखोगोन नालाय, फार्स्ट टाइमनि थाखाय। दा बेखायनो आं फुरा एक्साइटेड जानानै दं। दा जों गाखोनायसै। दा जोङो 4 बोसोर एबारहाय 4 बोसोर जागोन गाखोनाया। दा बाहाय होननाय बादि खोनानायावथ' ओरैबायदि होननाय जेनेबा जे हाजो खनथाम गाखोयोबा हिनजाव मोनथारगोन बे खोथायाव होननायाव जों मोनासै नालाय 4 बोसोराव एबार मोनथारबावगोन होननानै जोङो गाखोनो फैदों। दा आंनि मुङा जोंसार बसुमतारी। आं दतमा गामिनिनो। दा गिबियावनो चेनेल बर' निउस चेनेलफोरनिसिम आंनि गोजोननाय हामलायबाय। आरो दिनैनि बे संक्रान्तियाव जे बर'नि बैसागुखौ जों मोनसे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै जिथु रंजा खुसियै बर'नि कालसारखौ जे देखायो बा जों मिथिहोयो सारा बुहुमखौनो, सारा भारतबर्षखौनो जोंनि जाथिनि जे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै जों जोंनि कालसारखौ जे देखायो बे बोसोरसेयाव खनसे, बेखौ जों दिनै गोसो खुसियै जों बिराद मोजाङै बयबो जाथि धर्मनो जों मिथिहोनो थाखाय जों बिराद गोजोननाय मोनदों आरोखि। आरो दिनै बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै जोंनि जे गोसोनि साननाय बेखौ जोंनि गोसोनि हास्थायनायखौ जों गाखोनो हायोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो जाफुंसारगोन होननानै जों साननानै लायो आरोखि। बेनो जोंनि बर' रायजो राजानि बयनिबो मोनसे गोसोनि गोथार हामलायथिनाय आरोखि। दायो बबेसिम गाखोलांगोन सानदों? जोंथ' आसा खालामदों, जों एसेसो आंजों फैदों, जों एकदम बावखुंग्रि गोजौआव मोनसे मन्दिर दङ, बाथौ मन्दिर, बे मन्दिरसिम थांगोन बेखौ जों मिजिं लानानै फैदों आरोखि। दासिम खेबबैसे गाखो? आं थांनाय बोसोरावबो गाखोदों, एबारबो गाखोनो हागोन होननानै आं साननानै लादों आरोखि। बबेनिफ्राय फैदों नोंथांमोना? आं क'क्राझारनिफ्राय। एक्सुवेलि आं एडभकेट। बे हाजोखौ बोसोरथाम
गाखोनो हायोबा गावनि साननाय हनाया जाफुंसारो होननानै नोंथाङाबो फोथायो नामा? दा बे बुस्थुखौथ' आं मिथिया खिन्थु आंहा आंनि गोसोनि सेटिसफेक्सननि थाखाय आं दिनै गाखोफैदों आरो बर' रायजो राजानि जिथु जोंनि कालचार बर'नि मोनसे राजखुंग्रिखौ जों जाहाथे जों सारा बुहुमावनो भारतबर्षआवनो जों मिथिहोनो हायो बेखौ जों नाजानो सेस्था खालामदों आरो बावखुंग्रि हाजोखौ मानो गाखोयो नोंथाङा बिनि एसे बावखुंग्रि हाजोखौ गाखोनायनि मेन उद्देশ্যआनो आं दहायनो बुंखादों जे जोंनि गोसोनि साननाय लुबैनाय गासिबो जाफुङो होननानै जेरेखम बावखुंग्रिया गावनि जिथु माबानि थाखाय बियो बोलि होलांदों होननानै जों मिथिगौ जाहाथे जोंबो बिनि बादि जों साहसगोरा जानो हायो जोंनि जाथिया बयबो आवगायलांनो हायो जों बेखौनो बयबो रायजो राजानिसिम जाहाथे बोसोर गोदानाव फैगौ बोसोराव बयबो मोजां जायो बेखौ हामलायथिनानै आं दिनै बेखिनियावनो आरो बयबो रायजो राजानिसिम बैसागुनि थाखाय आं गोजोन हामलायथि हरबाय आरो जों गोदान बोसोरखौ बरायबाय होननानै आं